खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 5 डिसेम्बर 2022 बाराय जाबाय समबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। AIUDFनि गोख्रों दैदेनगिरि आरो MP आजमलनि बाथ्रा बुंनायखौ लानानै आसाम नाङैनो दुंहाव थासारि सोमजिदों। MP आजमलनि हिन्दुफोरखौ लानानै आरो हिन्दु आइजोफोरखौ लानानै बाथ्रा बुंनायनि सायाव फिनजाथाय महरै आसाम नाङैनो आजमलनि मुसुखाखौ सावनानै गोख्रों खुद्रिसारदों आरो बे खुद्रिसारनायखौ लानानै MP आजमलआ रायजोफोरनिसिम निमाहा बिफिननाय जादों। आसामनि 4 दुथां सुबुंफोरा तामिलनाडुआव सासे तामिलनाडुनि मानसिखौ बुथारहैदों। तामिलनाडु रायजोनि तिरुपल्लासी जिल्लानि सिङाव थानाय मानिकान्दाम ओनसोलाव सासे 33 बोसोर बैसोनि सुबुंखौ आसामनिफ्राय खामानि मावनो थांनाय 4 हाजिरा मावग्राफोरा इनाय बुथारदों आरो बुथारनायनि जाहोनाव पुलिसजों एरेस्ट खालामजादों। थैनाय सुबुंनि मुङा जाबाय अदेबानि बुथारजानाय सुबुंनि मुङा जाबाय के चक्रवर्ती आरो हमजानायफोरनि मुङा जाबाय फाइजाल हक 36 बोसोर बैसोनि, राशिदुल रहमान 22 बोसोर बैसोनि, शशिदुल शेख 22 बोसोर बैसोनि आरो मुसिफुल हक 29 बोसोर बैसोनि। रिपर्टनि बायदिब्ला बे जाथाया आसापुरनि गंसे मिलाव जादोंमोन। गुवाहाटी पुलिसआ गोख्रों सिग्रोमनानै नंखाय सनाजों लोगोसे जाथायाव लोब्बा थानाय गासै 5 नंखाय सनानि फालांगिरि खालामग्राफोरखौबो एरेस्ट खालामदों। बिसोर 5 सुबुङा नंखाय सनाखौ अरिजिनेल सनायनानै गुबुन मानसिनो फानखुमानो नाजादोंमोन, नाथाय फाननो हायासै। हमजानायफोरनि मुङा जाबाय हासान आली, सिराजु आली, साइदुल इस्लाम, सन्तोष बारल आरो मुकेश कुमार। दा बिसोरखौ एरेस्ट खालामनानै आयेननि बायदि साजा होनाय जासिगोन। AIUDFनि गोख्रों दैदेनगिरि आरो MP आजमलनि बाथ्रा बुंनायखौ लानानै आसाम नाङैनो दुंहाव थासारि सोमजिदों। MP आजमलनि हिन्दुफोरखौ लानानै आरो हिन्दु आइजोफोरखौ लानानै बाथ्रा बुंनायनि सायाव फिनजाथाय महरै आसाम नाङैनो आजमलनि मुसुखाखौ सावनानै गोख्रों खुद्रिसारदों आरो बे खुद्रिसारनायखौ लानानै MP आजमलआ रायजोफोरनिसिम निमाहा बिफिननाय जादों। महाराष्ट्र रायजोनि ताने जिल्लानि सिङाव थानाय भिवान्डीआव गंसे फरायसालिनि वालआ बायना गोलैसिननायाव सासे 4 बोसोर बैसोनि हौवासा गथ'आ अबथिरायै जिउ गोमादों। गथ'आ जेब्ला फरायसालिनि साखाथियाव गेलेगासिनो दंमोन अब्लानो बे जाथाया जादोंमोन। थैनाय गथ'नि मुङा जाबाय आनन्द काशवाहाखौ हस्पिटालावबो लांनाय जादोंमोन, नाथाय रैखा खालामनो हायासै। मध्य प्रदेश रायजोनि बालाघाट जिल्लानि सिङाव थानाय नांदगांव गामिनि हाग्रा ओनसोलनि दुब्लियाव सासे 25 बोसोर बैसोनि आइजोखौ खामानि मावबाय थानाय समावनो मासे हाग्रानि मोसा फाख्राया गाग्लोबनानै इनाय बुथारदों। थैनाय आइजोनि मुङा जाबाय लक्ष्मी। पयसा गोथां बोखांनो हादों। आन्ध्र प्रदेश रायजोनि इलुरी जिल्लानि सिङाव थानाय इरुवाडाला पालिम गामियाव फोथाराव हा जावबाय थानाय समावनो गंसे थिंख्लियाव गरजिसनि सनानि फैसा गोथांखौ बोखांनो हादों आरो बे फोथारा मानुकुन्दा मुंनि सासे सुबुंनि आरो बे फोथार बारियाव पाइपलाइननि थाखाय जावनाय जादोंमोन। सासे दुथां आखुनि आरो गोसो गेसाव बिमायनि थाखायनो सासे हिनजावसा गथ'आ गावनि जिउखौ गावनो फोजोबनांगौ जाबाय। तेलेंगाना रायजोनि सूर्यापेट जिल्लानि सिङाव थानाय तिरुमालागिरि ओनसोलाव सासे 15 बोसोर बैसोनि हिनजावसा गथ'आ गावनि जिउखौ गावनो फोजोबदों। हिनजावसा गथ'आ जेब्ला नखराव हारसिं दंगासिनो दंमोन अब्ला बे समाव खाबु लानानै गथ'नि असे बिमाया जिनाहारि खालामदोंमोन। बेनिखायनो बे गथ'आ सहायनो हायैयाव गावनि जिउखौ गावनो फोजोबदों। थैनाय हिनजावसा गथ'नि मुंखौ खौरां मख'नाय जायाखै। बे समाव हिनजावसा गथ'खौ पस्टमर्टम खालामनो थाखाय दैथायहरनानै जाथायनि सायाव तेलेंगाना पुलिसआ नायबिजिरगासिनो दङ, नाथाय दासिमाव दायनिगिरिखौ एरेस्ट खालामथ'नाय जायाखै। मोनसे गिख्रंथाव लामानि जाब्रबथायजों सासे सुबुङा जायगायावनो जिउ गोमादों। उत्तर प्रदेश रायजोनि सिङाव थानाय बाराबांकीआव गंनै स्पिडआव खारनाय ट्राकआ मोगा-मोगि खर'जों खर' सौग्रावनानै जाब्रबथाय जानायाव सासे सुबुङा जायगायावनो जिउ गोमादों
आरो बे जाथायावनो गुबुन 4 सुबुङाबो गोब्राब जोखोम जादों। बे समाव जोखोम जानायफोरखौ फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दङ। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिनोमोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।